फिल्म प्रडाक्शननि बेनाराव दिहुनजानाय सानजारां सावथुननि ट्रेलारखौ आर'नाइ फिल्म प्रडाक्शन इउट्युब चेनेलाव हगारनानै होबाय। लखिमपुर जिल्लानि जाखांफुनाय प्रडिउसार अनजालु बसुमतारीनि गोख्रों नाजानायनि गेजेरजों बे बोसोरावबो गोदानै फैनो गोनां साबना हामना प्रबिन मैथा बर'नि लिरनाय आरो डाइरेक्शन होनायाव सानजारां सावथुना आबुं महर मोनबाय आरो बे सानजारां सावथुननि ट्रेलारखौ आर'नाइ फिल्म प्रडाक्शन इउट्युब चेनेलाव हगारनानै होबाय। आर'नाइ फिल्म प्रडाक्शननि बेनाराव जागायनायनिफ्राय दासिम आर'नाइ, आगर गैयै आर'नाइ, दाउखा बिदै, सानबोलावरि आरो बे बोसोरावबो फैनो गोनां सानजारां सावथुना दिहुनजाबाय। थांनाय समफोराव आर'नाइ फिल्म प्रडाक्शना दिहुनबोनाय आर'नाइ, आगर गैयै आर'नाइ, दाउखा बिदै, सानबोलावरि बायदियाव जेरैबायदि अनसायनाय मोनदोंमोन बेबायदिनो अनसायनाय मोनगोननि मिजिंथिदों प्रडिउसार अनजालु बसुमतारीया। बे सानजारां सावथुनाव सोरां नार्जारि, पुजा मिरि, प्रबिन मैथा, समायना, मन्दिना, रन्जित, बिरमल, जन्मनि देबिना, देबिकाजों लोगोसे गोबां गोदान गोजाम महरगिरिफोरनि फाव खालामनायखौ नुनो मोनगोन। लोगोसे सानजारां सावथुनखौ फैगौ 16 आगस्ट खालि धेमाजि जिल्लानि सिमेन्ट सापरियाव थानाय बर' गोजौसिन फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव बेखेवनाय जागोन। थारैनो बे सानजारां सावथुनाव दानि लाइमोनफोरनि गेजेराव सोलिफुबाय थानाय ड्राग्स बाहायनाय आरो हारिजों हारि मुगैलायनाय, नासयलायनाय, फोथायलायनाय गैयै आरो ट्रेजेडि, कमेडि, एक्सन आरो रमान्टिकजों बुंफबनाय। लोगोसे गोसो गुदुं सावथुन दिन्थिगिरि नोंथांमोना 8753934314 नम्बरनि गेजेरजों फोनांजाब खालामनो हासिगोन। मोजां लामाजों आगान सुरबाय, बावनो गासै समाजा गोजोननाय दं। बै समखौ जोंनि मोनसे गोथै जारिमिन होननानै साननानै लादो। हाथरखि, सना मा? नों देनां देरबा मा जागोन? नार्स। दा बे समा मोनसे गोथां जारिमिन सुजुनायनि सम, जाय जारिमिनखौ नायनानै जोंनि उन जोलैया गोथों लामाजों आगान सुरलांनो हायो। Masalah melafung apa? Salah melasip pun be. Toy, ini kayaknya kekurangan neki. Karone ami, kudum se. नोंखौ बे माबायदि लान्जाय थानाय मोनबा लान्जाय हनाव बोथिंथारगौमोन आं नोंखौ। एसेबां गाज्रि बेसादखौ बाहायनो सोर थिना नोंखौ? नोंखौ दिनै बिगुर बिसिनानै जेलावसो हैगोन आं नोंखौ। Sanjara